दहायथ' जों मोजांखौनो रायलायनाय जायासै थारैनो नोंसोर मा जामारदों? जोंनि जिउआव गोबां गिदिर खैफोद जानानै थांबाय। जाय खैफोदखौ गोसोखाङोब्ला गोसोआ बायलाङो, दुखु मोनो। दुखु मोनलायनाय मा जाथाय जामारदों आंनोबो खिथादो एसे। जादों, गोबां गिदिर जाथाय जादों। आं दिनै न'खरनि बेरेखायै बे सिमाखौ जुलि लाबाय। आइ आफाया सिमाखौ बिहामजो महरै गनायामोन, थेवबो आङो आइ आफानि बुंनायनि बेरेखायै आं बेखौ जुलि लादों। जायनि थाखाय आइ आफाया दिनै जोंखौ न'निफ्राय होखारहरदों आरो जों बेबायदिनो गोदाव सोराव जादों। थारैनो नोंसिनि जाथाया जोबोद दुखु गोनां। आंबो मिथिनानै बिराद दुखुसो मोनफाबाय। नोंसोर उसुबिदा मोनाब्ला आंनि न'आवनो थानो हागोन। आंबो हारसिंखा, रावबो गैया। खिन्थु आङो दाउ अमा फिसिनानै बन दाननानै जाग्रासो, खस्थ' खालामनानै जाग्रा। बेफोरबायदि खामानिया मानसिनि मावनांगौ हाबाखा। बेफोरखौ साननानै जेबो गिनांगौ गैया। जुदि जों नोंसिनाव थानायाव नोंहा जेबो उसुबिदा गैयाब्ला जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय। दे बे न'खौनो दिनै नोंसोरबो नोंसिनि न' साननानै लादो आरो न'खरनि गासै खामानिखौ मावनो थाखाय दायथ' लादो। नों बायदि एफा हेन्डसाम फिसाखौनो सोर बिमा बिफाया हरखो अना खानानो? मानसिया हिनजाव जानानै मा जानो, आखल लानो लाजियाबा? दे जिखुनु जाया बेफोरखौ उनाव रायलायसिगोन। आइ हेदिउ, आं नोंखौ मोजां मोनला। आं नोंखौ ब्रेकआप खालामसै। आंनो बेफोरबायदि जालायला हौवा नाङा। नों ब्रेकआप खालामनानै आं सोरखौ मोनबावनांगौ रा थेम्बालि? नोंनि अनगा आंहा रावबो गैला। आं रावखौबो मोननाय नंला थेम्बालि। नों आंखौ नागारनाङा जाम्बि। नै जाखादों नों बायदि जालायला हौवाखौ लानो। आंना हौवायानो जोबदों। मेरला हौवा, बुदि गोनां थिखादार कन्ट्रेक्टर मेरला कन्ट्रेक्ट दं आंनाव। आया, दाख्लै नोंनि थाखायनो बाइक फाननानै इसेबां दामि दख'ना बायनो हमबाय आङो। दालाय मा ब्रेकआप खालामनो सानलायखो? नै नोंनि दख'ना बायनानै हरनाया गानजेननायावनो बेदर रोसि नांनानै गानजाला। नांगौबा होफैफिनगोनहाय आङो। दा बिमा बिफानिफ्राय दाबिनानै लाबाय, माखौबा लासिं सिं सिख्लाफोरनो देखायबायबाय नंखायखौनो। बहा देखायनाय नुदों आंलाय थेम्बालि? आं देखायनो रोङालै सना। आं नोंखौ बावनो हाया जाम्बि। आंनो नोंखौ नांथारगौ। नांथारगौ। नै नों नांगौ होनबानो मोनो नामा? जाखाबायाखै नै। आया, ओ थेम्बालि ब्रेकआप दा खालामखा। सिमा, जों हाग्रायाव बन लायनो थांनोसै। नों न'आवनो थाबाय थाथ'। आंबो थांफागोन बिलिफां। आंबो हाग्रा नायनो लुबैदों। दोद जाम्बि, हाग्रायाव माबा माबि लोगो मोनलाबायो, नोंहा मिन्थिखाया। दानो नुनांगौब्ला खास्लाबनो हानाय नङाबो नोङो। औ, नों न'खौ नेबानो जाबाय, ओंखाम ओंख्रि संनानै दोनबानो जाबाय। जों दा बिनिनो गोथाव जाफैनोसै। आं थांफेरैखायनो बिराद थांफानो लुबैदोंमोन, नुफेराखैबो नालाय। नाङा जाम्बि, नों न'आवनो थाबाय था। नङाबा न'खौ सोरबा एरखुना लांगोनबो। एसेबां जाम्बि दासान्दि आंखौबो। जालायबाय नोंहा जंखायनायखौनो। बिसि फिसायनि गेजेराव रागा जोंलायनाय, अनलायनाया थाखानांगौनो जाम्बि। अब्लासो अनलायनाया सोमजियोनो। देहाय दे थांसै, बोथोराबो जे गरम नै। दा बनखौबो सोरबासो दानानै लांजोबगोन। बारा रमान्टिक दाजा, जोंफोरा गैजाया गल्ल' नायबाय थानाङो। आइया, नङा होननाया। बे फाग्लिजों रायलायनो बावलायलांबायसो। एसेबां महिनी दं होनबा आंनाव, नोंनि गोसोखौ बावहोलायनो हाग्रा। थै, मा जाना ला बुङोलै। दे थाथ'दो, जों थांसै। ओइ थु। आयै, आं आदाखौसो बोरैबा सिमां गाज्रि नुथारदों। माबायदि सिमां नुनायखौ नोंहालाय, आखल गाज्रिफोरखौलाय? माबा आदाबो बाजैबो लामा थालाबायनानै गाबलाबायनानै गोदाव सोराव लामा सामा
थालाबायनायसो नुदों आं आयै फाग्ला फाग्लिफोर बायदि दाबा बिसोरबा अबाव दं आयै नायनोसो लुबैबाय आं मानसिफोरखौनो खबरसो लाहैनो लुबैबाय आयै नोंसोर जेबो गोसोखांथाराखै नामा माथो आइबो आफाबो सिरि गोसोखाङा जायो गावनि फिसाखौलाय गावनि फिसाया फिसाखा मोजांबाबो गाज्रिबाबो बेखौनो रायखांबाय थायो आङो नोम्फानि सिगाङाव नोम्फाया रायखांबाथाय रागा जोंबाय थायो दाबो खोनाबाथाय रागा जोंगोन बे आफानि रागायाबो अयथासारथारनाय आयै नांगौनि बारा मोनथारो आङो अननायबो दङ रागाबो दङ इसिबां हाग्रा गेजेराव नों हारसिं लांफैयो आरोखि औ नों जेबो मोनला नामा ओमफ्राय ओहो आं जेबो मोनला लांफैबाय थाग्रा सर' जालांबाय बेलाय थुबैयाव मेरला बन दङ थुदो बना मोजांथार आं दाननोसै दे औ दे बैजों नायदो नोङो औ सामफ्रामबो लांफैबाय थायो नामा नोंलाय बेयावलाय औ आंनालाय जायगा बेयावनोसै मा नों गिदों नामा नों थानायावलाय मानो गिनांगौ गियाखै ओमफ्राय आं हाग्रायाव हाबफेरामोन नालाय ओंखायनो दुदु मोनदों आरो ओमफ्राय नों मानसिफोरखौ लांफैयो होननाया बोरैथो लांफैयो माथो सासेबो नुवाखै आंलाय अ बिसोरो बैयावसो लांफैयो ओमफ्राय आंहा बेवहाय हारसिं दखरखौ लांफैयो रावबो गैयैखाय बेयावनो फैयो आंहा बेनो थोयो आंना हो मा जाखो मा जाखो सुहाबदों नामा माथो जेबो नुवाखै मा दासिमबो फैदिया बिसोरलाय ओंखाम ओंख्रियासो मोनगुजोबलायलायबाय दा सुजोबगोनसो बियो मानो एफा गोबाव जाखो बिसोर बन लायनाया ना माबाफोरसो जाबाय बिसोरलाय ओहो बिदि साननो हामाहाय बेथ' दहाय बुंलांदोंमोन हाग्रायाव बन लायोब्ला माबा माबि ओंखारदेरो होननानै ओमफ्राय आथिङा एसे मोजां मोनबाय दा ना दाबो सागासिनो सागानाय मोनाखै दाबो एसे सागासिनो गिबायसोमोन आंहा गन थुनायखौनो मा जाखो साननानै आंबो गिबायसोमोनथ' आरो नोंहानो होदावथारबाय नालाय आंहाबो मा जाखो साननानै खारथारलायबाय दे बनाबो जाबाय थांसै खोमा साननैसो थाना लांफैसिगोन जागोन दे थुदो
गोबाव बनलायनाया दासो सफैथारबाय नोंसोरो दासो सफैथारबाय हाब बेना मेंनायाव जाथारलायबायलै बन लाया माया लायानो हनैलायस्रि गोदाव सोरावनो नोंहा गोबावखौसो नुदों जाय सोलायदों बेसो मिथिदों बेसेबां खस्थ' मोनदों ने लायस्रि नोंहा गोदोनिफ्राय खामानि मावफेरा नालाय एसेबां खस्थ' सानो आं आरो बिदिखौ जेबो सानला नर्मालसो सानसै नोंहालाय मानोथो आं थांफानो नागिरनायखौ लांफायाखै दानाबा खस्थ'खौ खिथाफैनो रोंदों आइया जाम्बि नोंखौ अननानैनो खस्थ' होनो बानानै लांफायाखैब्रा माबा आंखौसो उल्था बुंलायबाय दे बेफोरखौ बाद होदो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संजोबखाबाय दा मा ओंख्रि संखो गैया मैथाजों हारा गैयै बेदरजोंसो संदों आङो ओमफ्राय बानलु बाथोन देदों हाहा बेदर माला माला लायस्लाबखोनोलाय ओमफ्राय बबेनिफ्राय फैसा मोनखो थोद जाम्बा हारा गैयै बेदरा बै बेदरखौ होनाखै आङो सवाबिनसो दा आंहालाय बेखौनो बेदरखौ फैसा सानदों दौ जायालै नोंनाबो बुंनाया बेदर होनथारबाय नालाय आंहालाय बेखौनो मेंनायजों जाबजों गोथाव जानोसै सानलांबायमोन दे आं दुगैहैग्रोनोसै दा फैदो नोंहा मानसियानो जेबो उदायथारा थां दुगैहैदो थां आं ओंखाम खुरैनोसै दे जागोन दे बिमा लाजियाबो थोद जाम्बि गावबा गावनि हिन्जावखौ लाजियो नामा थांदो जाम्बि फिफा जोंहालाय दिनै मा ओंख्रि जाबावनांगौ जाखो मैगंआनो गैथारा माथो हाग्राफोरखौनो लायनानै संलाबायलै मा मैगं मोनबाय थानो बेना जानला मोनला जाथारलायबाय आफा आंनो फैसा नांगौमोन दा बेरायहैनो नागिरदोंमोन आङो बहा बेरायहैनो नागिरलायखो नोंलाय सामफ्रामबो बेरायनायल' जाबायना नोङो देवानि बायदिनो सिख्ला समावनो बेरायखानांगौलै आइ जागोन दे दा आं हरगोन आफायासो आंनि गोसोखौ बुजिखायोबा आइयासो बुजिया आंनि गोसोखौ खा हरजागोनबो आंजों गथ' सिमा जों बन लायनो ओंखारबाय नों न'आवनो थाबाय थाथ' आं दिनै थांफागोन होनखाबाय आंबो थाङो र' दोद मानो थांफानांगौ जाम्बि सामफ्रामबो थांफानोल' नागिरो मिन्थिखाया नोंहा हाग्राया माबायदि जायो हाग्रा नुफेरा होनबाय थायो जाबासो ओमफ्राय हास्लाबनो हालायो बे दाख्लै खोनायाखै नोङो बे दाख्लै मैदेरजों सासे मानसि गाथारजादों होननायखौ जाम्बि माथो जाखो थैनांगौबा सानैबो थैगोन ना जाम्बि दारालाय नोङो न'खौसो नायनांगौ जाखो न'आव दाउ अमा बोरमा दङ बेफोरखौ नायनांगौआ बयबो थांजोबजायो नामा थाबाय थानो न'आवनो ओहो आं मिन्थिया आं दिनै थांफाथारगोन नांगौबा लायस्रिखौ न'आव थानो थिनदो दुद खोथाखौ बुजिया नामा बारे रायलायनो बायलै आङो फंसे खोथाखौनो मानिनो सोलोंनांगौ दुद खोथाखौ बुजिया नामा बारे रायलायनो बायलै आङो फंसे खोथाखौनो मानिनो सोलोंनांगौ बेथ' आं माबा मोनसे जाफ्लायोबा आंनि मोदोमाव दांफैथारगोनहाय दाख्लैनि बायदि दाख्लैबोदि आंनि मोदोमाव दांनानै आंनि गोसोखौ जिबायदि एवखांहोबाय बियो र' दिनैबो माबा मोनसे जाफाथारनांसिगोन आङो आया मा जाखो उदै सादों दासो बोरै बिदि साब्रबखो खेंसादों नामा औ बिदि खालामबासो मोजां मोनो बिलिफां मा जाखो जेबो नङा बिलिफां गोसोआ बोरैबा मोनबाय ओरै खाथियाव फैलाय
बुजिया नामा बारे बारे बुंबाय मोनसे खोथाखौनो मानसि सोलोंनांगौ दुरखौ बुजिया नामा बारे बारे बुंबाय मोनसे खोथाखौनो मानसि सोलोंनांगौ Today थांनोसै औ थ' एथ' एसेल' बनावनो एथ' गोबाव जाबोबाय नोंसोरो मा बुंदों खनसे बुंफिनलाय आं खोनायाखै एफा एसेल' बनावनो एथ' गोबाव जाबोबाय नोंसोरो नों मा रोंगोंमोन खांबाय थायोब्रा मेंनानै फैनायाव नाना बुंबाय थायोलै नोङो धर्मास्थिनि गंसेबो गुरै रावखौनो बुंनो रोङा आइया आं सोंदोंल'सोना बनखौ एसेल'सो नुनायखाय माने एफा सानसे गाहाम जायैखौसो नंदों आङो बेनो गोरा बाथ्रा जाबाय एसे बुजिनांगौहाय सिमा मेंनानै फैनाय रागा जोंफ्राङो हा मालाय न'आव थानानै जानायखौनो गावनि बायदि सानखोना माखो नोंलाय नाना बाना बुंबाय थानो हिनजाव जानानै हौवानि खस्थ'खौ बुजिनांगौ बेबायदि गोदाव सोराव बाथ्रा मोनदों होननानै बुंलाबाय थानाङा धर्मास्थिनि रागासो दावखोलायबायलै आंना मेंनाव फैनायाव बिलिफां नों दिनै आंजों मानो रागा रायलायबाय थादों मा जादों नोंहा रागाखौ नोंनो फोजोंदों आंखौ बेबायदि नाना बाना बुंनानै खर'खौ गरम खालामबाय दाथा संसारखौ जानो बाबायबा गुबुनाव थांना जाहै बिलिफां नों मा बुंलाबायदों नों गावखौनो थाल'दोंथ' मा आंखौ फाग्ला जादों बायदि मोनखोना माखो नोंलाय थाल थानो रोंलाय बायदि नोंसो फाग्लि जाबाय खर'आ थिग नंला ओंखायनो नाना बाना बावखिग्रा जाबाय नोंखौ आङो रागा जोंगासिनोखा बारा जाथारबायहाय सिमा नोंनाबो एथ' आराम मोनजासेयावनो एथ' दादागिरि देखायनाया लाइस्रि बबे बाथ्रायाव आंखौ बारा जानाय बायदि मोनखो नोंलाय ना नोंबो गावनि न'आव थानानै जानायखाय गावखौनो बिराद गिदिर साननानै लाबाय नामा नोंलाय माथो गोरा जाबाय थादोंब्रा बेलाय सोरखौ गोरा बुंदों बायदि बुंबाय थादों नोंलाय नोंबो न'आव थानो मोनला ओंखारला थानो मोनला नोङो थानो मोनला बे न'निफ्राय ओंखारलांनांगौ नोङो दुगा जादोंना नों बे न'आव थानानै बिलिफां मा जारला खालामलाबायदों नोंलाय बिलिफां थानो मोना नोङो बे न'आव दानो ओंखारलां आंनिसा मान सनमान सिफायग्रा जाय न'आव थानानै नोङो गावनि जिउखौ फोथांबोगासिनो आरो बेबायदि मानसिखौ नों दिनै रागा थानो मोना नोङो ओंखारलां नों जुदि आंजों थाबाय थायो अब्ला आंनि गन्थं मोखां नों हास'जोबगोन बेनिखायनो नों आंनि गोजान जानांगौ नों दानो ओंखारलां थां बिलिफां नों फाग्ला जाखो ना माखो आं नोंखौ गारनानै थाङा आं थाङा बिलिफां बिलिफां नों आंखौ होखारहरनानै आं बबाव थाहैगोन सोरजों थाहैगोन नों बबाव थाहैया बे नोंनि खोथा जिखुनु जाया नोङो दिनैनो दानो बे न'निफ्राय ओंखारलांनांगौ आरो आंनिफ्राय गोजान जानांगौ बिलिफां नों मा सानमारदों जों सानैजों रुजु रुमु संसार जालांगोन आरो खस्थ' मस्थ'यैबाबो संसार जालांगोन होननायखौ नों बावबाय आं थाङा बिलिफां आं नोंखौ गारनानै थाङा नों आंखौ रायब्लाबो बुब्लाबो नोंखौ गारनानै थाङा नों बे खाफालनि सिन्दुरखौ लानानैनो आंनिफ्राय गोजान जाया होनबाय थादोंना दिनै बे खाफालनि सिन्दुरखौ खोमोरगोन आङो नाङा आंनो ओंखार नों बायदि हिनजावनि थाखाय आंहा गोनांथि नङा आरो बे न'आव नों माब्लाबाबो दाफैफिन बुंखानाय थाबाय नङाब्ला
बिलिफां